नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बानायनाय जाबाय स' गाइस जोंनिनो बर'नि आर्टिस्ट जोंनिनो एक्ट्रिस मनिसा मोसाहारि आब'खौ लोगो मोनना बिराद गोजोननाय मोनदों स' बिनाव फंनैसो खोथा सोंनो सानदों आङो स' आब'आ बिदिनो सर्ट मुभि एबा ससियेल मिडियाआव हाबनानै बेसे गोबाव जाखो बेखौ खोन्थाना होदो आंनि भिउआर्सफोरनो बेयाव ओंखारनाया बांद्राय गोबाव जायाखै 2022 जुलाइ मासनिफ्राय आङो ओंखारनाय जादों ओमफ्राय आगोलनिफ्रायनो सानोमोन जे बर' कालसाराव खामानि मावलांनो बेबायदि एक्टिं खालामनो बिदि सानोमोन ओमफ्राय दा बिदिनो मावबाय आरो मोजां मोनदों बिराद गोजोननाय मोनदों आं माने आब'मोननि सिनेमा बिदिनो सर्ट मुभिखौ नायनानै बिराद गोजोननाय मोनो स' आदा अनिल आरो बिदिनो बिराद आर्टिस्टफोर दं आरोना स' गाइस बिथांमोननि भिडिअखौ नायनानै गासिबो गोजोनो स' आं बिराद गोजोननाय मोनदों आब'खौ लोगो मोननानै थेंक इउ स' माच आब' जीना छोड़ा जीना सीखा रंग को प्यार किया नमों प्यार के तो याद रही रे सतो जन्म प्यार कर दे बोले नमों प्यार के तो याद रही रे सतो जन्म प्यार कर दे बोले ये दादू को जीना छोड़ा जीना सीखा तुझे जरूर प्यार किया रे जीना छोड़ा जीना सीखा तुझे जरूर प्यार किया प्यार किया